धन्यबाद होदों, साबायखर बावदों आरो बिथांखौ जों इउपिपिएल हान्जायाव बरायबाय आरो बिथाङा थि समावनो थि मोनसे माने डिसिसन लाबाय। बिथाङा सासे रायजोनि प्रति खामानि मावग्रा बेक्ति। थांनाय समावहाय बिटिसि बिसायख'थियावहाय सालबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा जय मुसाहारिखौ देरहाहोदों। देरहाखांनायनि उनावहाय बे बिरुदियाव थाबाय, बिरुदियाव थानानै बियो खामानि मावनो हायाखै। दा रायजोनि खामानि मावनो थाखाय जिहेथु बियो देरहासार जादोंमोन, दा खामानि मावनो हायाबा रायजोफ्रा गाज्रि मोनगोन। बे बाथ्राखौ बुजिनानै बिथाङा दिनैहाय सरकारखौ मदद होनो फैदों आरो दायबद्धताखौ लानानै बिनि जे मोनसे रेसपन्सिबिलिटि बेखौ लानानै बिथाङा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबनानै बिटिसि सरकारजों खामानि मावनो थाखाय फैदों। आं बिथांखौ बिनि थाखायनो धन्यबाद होयो आरो जोङो बुंनो लुबैयो जे बिटिसि सरकारा सालबारि ओनसोलाव जे जौगानायनि खामानि बेखौ मोजाङै मावनो हासिगोन आरो बेखौ बिटिसिनि सालबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा एबा जौगानायनि खाबुखौ मोजाङैनो मोनसिगोन। दा बे जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा आरो सालबारिनि समस्तिनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोथार दिन आरो बेजों रायजो राजाफ्रा जथेस्थ' मदद जागोन होननानै आं बुंनो सानो। मा मा जागोनथ' नङा, अलरेडि जानानै दंखायो। हाग्रामा महिलानि जे अबस्था बेयो जोबोद गाज्रि, बेयो जानानै दंखायो आरो बेयो नैबे बिसायख'थिनि उनावनो मा महर लागोन बेखौ रायजोफ्रा नुगोन। खारन 17था बेयो देरहादों, 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव 17था देरहादों, बिनिफ्राय खारै खारै खारनानै दा 10थाल'सै। दा जोंनिया 12थामोन, नाथाय फैयै फैयै जोङो 18थायाव फैबाय। थ' बिथांनि अबस्थाया मा बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिदों। दा फैबाय थानाय समावहाय रायजो राजाफ्रा जिहेथु दादागिरिखौ सुखुवा, अपसासनखौ सुखुवा, थगायनायखौ सुखुवा, गथिखे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफखौ दिनै रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय। दा जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा रायजोनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, मोजाङै खामानि मावगासिनो दङ, बेखौ मोजां मोनबाय। दा गथिखे मोजांजों गाज्रिजों रुजुनानै थाङोबा हाग्रामाया गाज्रियाव गोलैबाय, प्रमद बर'आ मोजाङाव गोग्लैबाय, गथिखे बिथांनि अबस्थाया दा गाज्रि। जय मुसा जिहेथु मैया मैया जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो सायख'बाय आरो बे जोंनि हान्जानि मोनसे सिद्धान्त। जोङो एनडिएनि मोनसे पार्टनार मोनसे माने हान्जा, गथिखे एनडिएआ जोंनो माने इउपिपिएलनो क'क्राझार लकसभा सिटखौ जोंनो हगारदों। दा गथिखे जोंहा जोंनि मथे जों सायख'नानै जों मैया फोसावबाय आरो जोंहा फोथायनाय दङ जे क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजेपिया जोंखौ मदद होगोन, जिएसपिया जोंखौ मदद होगोन आरो रायजो राजाफोर जोंखौ मदद होगोन आरो बेबायदिनो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जागोन। जिहेथु आं मिथिया आरो बे बाथ्राखौ लानानै आं दिनैसिम दा राइट now आंनियाव बिदि खबरबो गैया, जगाजगा दंबाय थायो। बे सासे एसपिरेन्टमोन, खिन्थु राजु नार्जारि नङा, एसपिरेन्टआ राजु नार्जारि नङा। जोंनि दोलोआव गोबाङानो एसपिरेन्ट, बयबो मोननो लुबैनाया दंमोन, खिन्थु आल्टिमेटलि दला हान्जाया माने जायखौ थांखि लायो बेखौ मानिनाया दलनि धोरोम। साफ्रोमबो दलाव मावथिफ्रा बिनि धोरोम बेखौ मानिनानै थांनाया धोरोम जानांगौ। आं मिजिंथिदों राजु नार्जारिया हयथ' दुखु खस्थ' एसे मोनगोन गोसोआव, बेखौ जों गनायो आरो बिथाङा सासे हान्जानि सासे मोजां वार्कार, सासे मोजां दैदेनगिरि, गथिखे हान्जाजों बिथाङा थानानै खामानि मावगोन, बेवहाय जोंहा खुनु सन्देह गैया आरो बे थासारिखौ जोङो मोनो।